हेल' लोगोफोर, नै सोर सोर दंफां गायखो? आंहाबो नै दायो गायनो लालायबाय। आंना नैबे फांसेयासो, फांनैयाव नैबे फांसेयासो मोजां आरो दै, बिलाइ गोनां, इनिफ्राय गोजौबो। ओमफ्राय नै दायो आङो बे फांसेखौ न'आव गायनानै लाबाय आरो न'नि बारियाव गायनानै लाबाय। ओमफ्राय फांसेखौ मोनसे आरो बारि दंबावो नालाय, बेयाव गायनानै दोनहैनोसै आरो। नै फांसेखौ, फांसेया मोजां दै गोजौनो। ओमफ्राय फांसेया जाहैबाय आंना बिलाइ होननायानो गैखाया आरो। देनां मोनजाथोंसैल', मा दंफां जागोनथाय, फिथाइ थाइग्रा ना फिथाइ थायैथाय मोनथिला। बेनिफ्राय नै आंना फांसेया गाहायावल' बिलाइ दङ आरो, गोजौआवथ' बिजौआवथ' गैखाया, बिजौआनो जखानायसो। लाबोनायाव बेसेरा खस्थ' मोनबाय दंफाङा। दिनै खिन्थु बोथोरा मोजां जादों आरोना, फुङाव अखा हाना होबाय। बेनिफ्राय नै दा हायाबो गिसि गिसि मोजाङै थांसिगोन आरो। जा खस्थ' मोनखाबाय लाबोनायाव दंफाङा, नै थांबानो जाबाय। ओमफ्राय ओइखैजाय आइमोना गायबाय दं आरो। ओरैहाय आंहा हारसिंनो, रावबो केमेरा हमना होग्रा गैयामोन, हारसिंनो नै आखाइ फारसेजोंनो गायबाय, आखाइ फारसेखै केमेरा हमनाय जाबाय आरो। नै बेराबो दुमखानाय दं जोंना, मोसौ हाबनानैबो जाफैनो हानाय नङा। होमबा बाय बाय।